खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। पिडि प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं सिउ सिउ बारा मेथाइनि दोंसे बैसागु मिउजिक भिडिअ'। सोमखोर बसुमतारीनि लिरनाय आरो देंखो होनायाव रोजाबदों पबित्र दैमारिया। सिउ सिउ बारा मेथाइनि मिउजिक भिडिअ'आव गाहायै फाव खालामदों मुंदांखा फावखुंगुर सन्जिब बसुमतारी आरो मुंदांखा फावखुंग्रि लीना बसुमतारीया। सिउ सिउ बारा मेथाइनि मिउजिक भिडिअ'खौ 28 मार्च खालि नोंथांमोना पिडि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। सिउ सिउ बारा मेथाइनि मिउजिक भिडिअ'खौ रायजो राजा नोंथांमोननि अनसायनाय मोनगोनखौ हास्थायदों प्रडिउसार पबित्र दैमारिया। नैथि खौराङाव दङ 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि दाउलिगुरि प्राइमारिनि सिङाव थानाय खोला खुंगुरि गामिनि गामि गोराजों लोगोसे 29 नखरफोरा मैया बिजेपि दोलोआव एमसिएलए राजिब ब्रह्मनि नुजाथिनायाव जयनिं जायो। थामथि खौराङाव दङ दिखियाजुलिनि सुर्यपुरनि बटपारायाव एमआरएफ आरो वेस्ट टु कम्पस्ट मावथांखिखौ मन्त्रि अशोक सिंघालआ बेखेवना होयो। एमएलए आरो मन्त्रि अशोक सिंघालआ आसाम सरकारनि नोगोर खुंथाय आरो मिशन बिफान स्वच्छ भारत मिशनजों फोसावजानाय 15थि रांखान्थि आयग आरो स्वच्छ भारत मिशन 2.0 नोगोरारि बिथांखिनि सिङाव बटपारा सुर्यपुराव नोगोर आफादजों लुजानाय एमआरएफ आरो वेस्ट टु कम्पस्ट मावथांखिखौ बेखेवदोंमोन। दाखोर दालानिफ्राय काट बानायनाय मावथांखिखौ आसामनि मन्त्रि अशोक सिंघालआ फिथा हानानै बेखेवना होयो। ब्रैथि खौराङाव दङ गसाइगावआव पुलिसनि सिग्रोमनायाव माद' सिखावै लाबोनाय मोसौफोरजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। गसाइगाव महकुमा पुलिस बिफाननि जर'खा खौरांनि सायाव बिथा खालामनानै सिग्रोमनायाव थांनाय मैयानि मोनायाव मोसौफोरखौ रैखा खालामनायजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों। गसाइगाव महकुमा पुलिस मावख'गिरि हिरेन कुमार देकानि दैदेननायाव मोनसे पुलिस हान्जाया AS26 SC 0826 नाम्बारनि गारिखौ होसोनानै मोसौजों आबुं जानाय थासारियाव जब्द खालामनायाव जाफुंसार जायो। हमजानाय सुबुंखौ गसाइगाव बदलामगुरि गामिनि 42 बोसोर बैसोनि आइजुल इस्लाम होनना सिनायथि होदोंब्लाबो बिनि न'आ चिरां जिल्लायाव बियो गोबाव समनिफ्रायनो गावनि बिहावनि न'आव मोसौ फालांगि खालामनो दंमोन। बिथाङा पुलिसनि सिगाङाव सिमान जादोंदि मोसौफोरखौ हरनि समाव बेंगल सिमानिफ्राय चिरां जिल्लायाव लाबोबाय थानाय जादोंमोन। दायो बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 34थि बोसोरारि जथुम्माया जागायबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 34थि बोसोरारि जथुम्मा आरो अरां बियाब बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाया मार्च दाननि 21, 22 आरो 23 खालाराव अरां बियाबनि बाथौ थानसालियाव सानथामनि आबुं हाबाफारिजों खुंजानो गोनां हाबाफारिया जागायबाय। मख'नो गोनांदि गाबोन 23 मार्च खालि गेवलां मेलनि हाबाफारियाव बिटिआरनि CEM प्रमद बर' आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांमोना बाहागो लागोन। द'थि खौराङाव दङ वर्ल्ड हेपिनेस रिपर्ट 2025 नि बादिब्ला भारतआ बुहुमनि बयनिख्रुइबो खुसिसिन हादरफोरनि फारिलाइयाव 118थि मासियाव दं। थांनाय 20 मार्च खालि फोसावनाय वर्ल्ड हेपिनेस रिपर्ट 2025 नि बादिब्ला फिनलेन्डआ फारियै 8थि बोसोरनि थाखाय बयनिख्रुइबो गोजौसिन फारिलाइयाव दं। गुबुन फारसेथिं डेनमार्कआ 2थि जायगा आवग्रिनो हादों आरो आइसलेन्डआ 3थि जायगा आवग्रिनो हादों। 7थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला TMC वमेन सेलनि आफादगिरि भारती हासदाग आरो कुसुगाव ब्लक TMCनि नेहाथारि साबन तिर्कीया UPPLआव हाबबाय। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव क'क्राझार जिल्ला TMC वमेन सेलनि आफादगिरि भारती हासदाग आरो कुसुगाव ब्लक TMCनि नेहाथारि साबन तिर्कीजों लोगोसे अल इन्डिया तृणमूल कंग्रेस आसामनि सा 20 सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयनिं जायो। 8थि खौराङाव दङ कमल सिंह प्राइमारिनि BPF दोलोनि लोगो आफादगिरि सबिन चन्द्र ब्रह्मआ UPPL दोलोआव जयनिं जाबाय। 6 नं कुसुगाव बियाबनि सिङाव थानाय कमल सिंह प्राइमारिनि BPF दोलोनि लोगो आफादगिरि सबिन चन्द्र ब्रह्मआ EM उकिल मुसाहारिनि नुजाथिनायाव UPPL दोलोआव जयनिं जाबाय। 9थि खौराङाव दङ नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दं रिल्स बानाय बानाय आगै मुंनि कनजिता बर' बिथांनि गोदान मिउजिक भिडिअ'। रिल्स बानाय बानाय आगै माथो आंखौ खबरखौनो लाला, सिगांलाय माथो हरनि साननि रेस गैयै मिस कल हरोमोन। फैगासिनो गोदान मिउजिक भिडिअ'। मेथाइ खनगिरि कान्तिस्वर बसुमतारीनि खननायाव दैदेन औवारी आरो कनजिता बर'नि फाव खालामनायजों गोदान बर' एलबाम। गोदान मिउजिक भिडिअ'खौ कनजिता बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन।
10थि खौराङाव दङ मिरु सरकारा USA नि बादि आसामाव हायुङारि राजा लामाफोर लुनो थांखि लादों। मिरु मन्त्रि नितिन गडकारिया गुवाहाटीनि रिं रड मावथांखिखौ 5,800 कौटि रां बाहायनानै 2027 मायथाइनि दिसेम्बरसिमाव आबुङै लुफुंनाय जागोन होननानै रायजो सभायाव फोरमायदों। मिरु मन्त्रि नितिन गडकारिया 11थि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला हुग्राजुलि ओनसोलनि सिङाव थानाय सोरांजुलि गामिनि धोरोमसुला बसुमतारिया थांनाय गोलाव समनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दं। सनितपुर जिल्ला हुग्राजुलि ओनसोलनि सिङाव थानाय सोरांजुलि गामिनि थागिबि चक्र बसुमतारि आरो साबित्री बसुमतारिनि सासेल' फिसाज्ला धोरोमसुला बसुमतारिया थांनाय बोसोरनि आगस्त दाननिफ्रायनो गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला धोरोमसुला बसुमतारिया हरनि 1 रिंगासो समाव न'निफ्राय बायजोआव ओंखारदोंमोन आरो बै समनिफ्रायनो गोमानानै थादों। न'खरनिया फोरमायनाय बादिब्ला सिगाङावबो बेबादिनो गोमाखांबायमोन आरो गाव हारसिंनो न'आव फैफिनदोंमोन आरो फिन थांनाय आगस्त दानाव गोमाफिनदों धोरोमसुला बसुमतारिया। धोरोमसुला बसुमतारिखौ गोबां जायगा बाय बाहागिफोर आरो लोगोफोरनाव खौरां लासेयावबो जेबो खौरां मोनाखै। बेनिखायनो सोरबाफोर धोरोमसुला बसुमतारिखौ बहाबा नुसनबायोब्ला 8812853721 आरो गुबुन मोनसेबाव 9365526471 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खिन्थाहरनो खावलायहरदों न'खरनि सुबुङा।